मर्निं फ्रेन्ड्स फुंजानि आङो आंनि बिबारखौ दिनै दिन्थिनो एसे आखायाव लालायबाय नै आङो जा मोजां मोनबाय आरोना बिबारा एसे बारफुबाय थानायखाय खेबलायबाय आङो नङाबा देनां आरो बार गाखांबाथाय मोननाय नङालायो दासो नै माबाफोराथ' पिटुनियाफोरा दासो सुरुआत आरो मोजां जाथ'वाखै बेफोरबो नै बारा जाथ'वाखै आरोना अब्लाबो आं एसे खेबबाय बिबारा नैबे दाख्लै सिरिसे बारखांनानै माबाजोब्बाय दासो सुरु जादों आरोना जंगल मंगल ओरैनो दोनलाबायो केमेलियानाबो माबाजोबहांबाय आरोना थफिहांजोब्बाय केमेलिया थ' नैबे एकदमबारे कालारानो माबादि मैथा थानो एसे बांद्राय फसायासै आं कालारखौनो दाख्लै जा बारलाबायदोंमोन अन्थाव बाथाव पिटुनियानि कालारानो बिदि बेंगनसो मोनबाय मोनसे कालारानो बेंगनगोनसो आरोना नैबेहा पिंकमोन नैबे एसे किउटखा आरोना ओमफ्राय बेलेग बेलेग जाबाय थायो एखमबा एखमबा दस्रा कालार जायो मानि प्लान्ट ओमफ्राय मोनसे आङो दा ओरैबायदि मोजां बिबार बारदों आरोना बिनि थाखायनो आं खेबनो फैगासिनो दङ अन्थाव दा बे सिजोनावहाय बिदिनो बिराद बारफुखायो आरोना केपसिकाम बानलु फिसा होननानै बिदि गेट फुलाथ' आंहा बारा बारजायासै सायाखायनो मोजां बारासै आंना सिंगेल साइजसो आरोना जाबथुआनो नङा मालायफोरना जा मोजां आंना मोजाङानो जायासै जंगलबारिनि आंनि बिफांफोरा दोनो आं जंगलबाबो माथो आंनि मस्ट फ्लावार बारफुनाय बिबारखौ देखायनो थाखायनो आं दिनै खेबदों आरोना नै फैगौ वाव ओरैबायदि अन्थाव बारनानै दंखायो आरोना जा किउटखा आरो सयथिबो ओरैबायदि बारफुनानै दंजोबो सोरफोरबा नायलाय जि अन्थावखा आरोना बारफुनाय समथार बिसोरो दा हास'ना होदोंमोन आं दाख्लै जा गाबनो ओंखारलायनाय हास'बाय खिन्थु हास'खांनानैबो जि मोजां बारबाय आरोना अन्थाव बारखाबाय आरो नै खोरखिखौनो खेवजालाया बिनि सायाव नै आरो मोनसे गोजा बारनानै दंबावो मोनसेबाव फाजाथि बेफोरखौनो मोजां मोनो आङो जंगल मंगल लाखिलाबायनानै दैज्लां समफ्राव मा एसे जंगल जाजोबो ओमफ्राय नै बिबार बारनाय समाव बेसे किउट मोनोना एसे समायना बिउटिफुल नुयो आरोना जानला मोनला दोनलाबायनानैबो बिराद बारो आरोना बे बिबारा सान्दुं गोसायावथ' दाब्लेब्ले जि कालारफुल जाजोबो हेस्सर नैबेबो जेनेबा सिनारियावनो जि अन्थाव मासि अन्थाव कालार जायो होमबा बे कालारानो माने बिदि एफा मोजां सान्दुंफोरावथ' अयथासार मोजां जाखायो सयथिबो अके लोगोफोरा आं दिनै बेखिनिखौनो दोनसै आंनि भिडिअ'आ बेनो आरोना बेखौ देखायनो थाखायनो खालामदों ओइथिं जंगल मंगल ज' देखायहरफिनसै आं नै बिसोरनो आरोना